बाहाय शिनाय बाहाय खिनुनाय खाले कबर तुमानो बुफुरु शानो खानि कग्रनो इमां पांगिरें देनो खापां खानो रुवै नायदि हामजां मानो मानानो हामजां नायथं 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 नंतमाशा नोनो नायनानि आं मुचुंगो कबर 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 खायकलांखा नोंगानो कबर खायकलांखा ननु याखे कमा जाना आंके रिओ आंले ननो वंशु वंशु गे हम जगमाओ Raja Hojashia, Lama Kaham